खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौदि जेराव आंनि उनाव थानाय जा डिसप्लेनि गेजेरजों बे डिसप्लेनि गेजेराव सोरनि सावगारि होदों आरो बिथांनि एबा मा खौरां होनो थांगासिनो दं बेखौबो नोंथांमोना एसेब्लाबो हमदांनो हाबाय आरो बेनो जाहैबाय राजखान्थि अरुप कुमार दे बिथांनि राजखान्थिनि बागै खेंफोरथि होदों एबा अजद होदों बिपिएफनि 20 बोसोराव जा बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिसायख'थिनिनो जानो गोनां केन्डिडेट बिजाथि बिथाङा जाबाय रिजाउल करिम बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट जानो थाखाय बिथाङा साखाफारा नाथाय बिनि सिगांनो केन्डिडेट जानायनि सिगांनो बिथाङा अरुप कुमार देनि सायाव गोबां मानि अजद होदों जेराव अरुप कुमार देनि बाथ्रा बुङोब्ला माखासे मानि समाव बिथांनि सायाव गोबां चर्चा जादोंमोन जेराव WhatsAppनि गेजेरजों माखासे गनायजाथावै मेसेज माखासे माराथन होनायाव जाफुंसारै हिन्दु मुस्लिमनि गेजेराव दाङाबाजि खालामनाय खौरां गोबां मानि ओंखारदों बेखौ लानानै बाथ्रा बुंदों बिथां रिजाउल करिम बिथाङा जेराव अरुप कुमार दे बिथाङा मोनसे समाव बिथांनि बागै गोबां मानि WhatsAppनि मेसेजनि गोबां गनायजाथावै जेराव समाजाव गनाय एबा समाज बेरेखा माखासे मेसेजनि भाइरेल जानाय बेफोरबो गोबां खौरां दामजाबाय बेजों लोगोसे आरोबाव बिथाङा लाइमोनफोरखौ खमैबो 2000 लाइमोनफोरखौ गोलाव खारनाय थामहिनबा माराथन खारनाय होदोंमोन बेयावबो गोबां हिन्दु मुस्लिमनि बाथ्रा ओंखारदोंमन बेखौ लानानै बाथ्रा बुंदों फकिरा गरामा जेब्लासिम फकिरा गराम बियाबाव जेब्लासिम अरुप कुमार दे थागोन अब्लासिम बेयाव शान्ति एबा गोजोन जानाय नङा होननानै बाथ्रा खालामदों लोगोसे बिजेपिनिफ्राय जा गेलेयोब्ला जुदि अरुप कुमार दे बिथाङा सेथि नैथियाव नङा थामथियावबो नङा 5th पजिशनावसो थाहैगोन बिजेपिनि बिजाथि दा बिजेपिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव जेनगोना रोखा आरो बिनि सिन थानाय नङा होनना बुंदों फकिरा गराम बियाबाव अरुप कुमार दे बिथाङा एबा बिथांनि जेबो सिन थानाय नङा होनना बिथाङा फोरमायदों आरो फकिरा गराम ओनसोलखौ धंस खालामबाय होनना बुंदों अरुप कुमार दे बिथाङा बिजेपिनि सासे केन्डिडेट जानानै एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सासे जानानै बिथाङा फकिरा गराम बियाब बायदिखौ धंस खालामबाय होनना बुंदों जेराव फकिरा गराम बियाबा अरुप कुमार देनि थाखायनो सिलिंखार जालांबाय जेराव धोरोमजों एबा धोरोमनि थाखाय एबा हिन्दु मुस्लिमखौ लानानै धोरोमारि जेंनाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे गोजोन गैयै थासारि खालामबाय होननानै अजद दैखांदों बिथां बिपिएफनि बिजाथि एबा 20 बोसोराव जा बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिसायख'थिनि थाखाय बिथाङा आर'जलाइ गथायबाय बिथाङा साखाफारा जानानै दं बिथां रिजाउल करिम बिथाङा अरुप कुमार दे बिथांनि सायाव गोबां मानि अजद होदों दानिया फैदो बिदिब्ला अरुप कुमार देनि बिथांनि सायाव माबायदि फकिरा गराम बायदियाव बिथां एबा फकिरा गरामा बिथांनि थाखाय माबायदि धंस जाखो हिन्दु मुस्लिमनि गेजेराव माबायदि दाङाबाजि लाबोनो नाजायो बिथाङा एबा बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लानि এইবাৰ মই এটা কথা কওঁ আমাৰ যিবিলাক দলীয় কৰ্মী আমাৰ যিখিনি মই তলে তলে আমাৰ মানে ৰাইজে এটা মানে প্ৰত্যেকটো দলৰ মানে কৰ্মীবিলাকে অৰুপ দেক হাৰোৱাৰ স্বাৰ্থত এজন ষ্ট্ৰং প্ৰতিদ্বন্দ্বী ফকিৰা গৰামত বিচাৰিছে আৰু তাৰ কাৰণে একদম গ্ৰাছ লেভেলত সকলোৱে একেলগ হৈ অৰুপ দে এইবাৰ হাৰাটো নিশ্চিত এইবাৰ ফকিৰা গৰামত অৰুপ দেৰ কোনো চিনচাপ নাথাকিব সি হয়তো তৃতীয় বা চতুৰ্থ মানে কিহত থাকিব আৰু কি অৰুপ দে ডেইলি প্ৰগ্ৰাম কৰি আছে আমিওতো ডেইলি প্ৰগ্ৰাম কৰি আছোঁ আৰু অৰুপ দে আমাৰ ফকিৰা গ্ৰামৰ যিটো সাতাম পুৰুষীয়া এটা সম্পৰ্ক এই আমাৰ ফকিৰা গ্ৰামত যিটো আমাৰ হিন্দু মুছলিম বৌদ্ধ খ্ৰীষ্টান চবৰ মাজত এটা মানে সুসম্পৰ্ক যিটো আছে এই সম্পৰ্কটো বিনষ্ট কৰিছে আমাৰ ফকিৰা গ্ৰামৰ পৰিৱেশটো সি বিনষ্ট কৰিছে মানে সততে আমি এই এখন খেল পাতিলে তাতো আমাৰ হিন্দু মুছলিমৰ কালাৰ দিলে এখন ভূমি বিবাদ তাতো হিন্দু মুছলিমৰ কালাৰ দিলে তো বিভিন্ন ক্ষেত্ৰত অৰূপে মানে তাত মানে ইনভলভ হৈ হিন্দু মুছলিমৰ যিটো কালাৰ দি আছে এইটো আমাৰ মানে ৰাইজক আমুৱাইছে এইটো ৰাইজে খুব বেয়া পাইছে ইয়াৰ প্ৰতি উত্তৰ ৰাইজে দিব